नाफोरालाय माबोरै दामफोरालाय? दामफोरा गुबुन गुबुन। नैबे सेंनायालाय बेसेथो फुवा? सेंनाया फुवासेयाव 70। आयु एसेबां बुरजाथार माथो दामानो। बुरजा नङा, दा सेंनानि सिजन गैखायाना, दाम जाखादों सेंनाया। एसे खमायदो बाजै। खमखौनो बुंखादों, मा खमायबावनो आरो, हानाय नङा। हागोन दे बाजै, आं लांजोबनोसै। बेसेसो दंबा गासै? 1 किल' जागोन। होमब्लालाय बाजै एसे खमायदो, आं लांजोबनोसै। सेंनाबो मोनजाथाराखै, गोबावथार जाबाय, ओंखारलानोना बेफोरो। दे हरदो, आं लांजोबनोसै किल'से। एसे खमायदो। लस जायो खमायबोला। दे 10 थाखा खमायना होनसै दे। 10 थाखाल' खमायनोसै होमबा? जागोन दे, 10 थाखा खमायबाय। बेनिख्रुइ खमायनो हानाय नंला, जोंहाबो लाब थायाना। दे होमब्लालाय हरदो। हरजोब दे। औ। आरो बेलेग नांबावला? नैबे चाइनिस फिथिख्रि, लकेलसो दे बिसोरो, हाखरनिसो, मुलि होनाय नङा। लांजागोन, हासार होनाय नङा। माबा बेसे बे चाइनिस फिथिख्रियालाय? खमावनो हरगोन दे, लांनोब्लालाय 50 थाखायावनो हरगोन दे। 50 थाखा फुवा? दे होमबालाय बेखौबो फुवासे हरदो। औ र' जेनथेन रौनाया बिक्रि थांजोब्बाय र'। नै फुवासेल'सै। मानसिया अबाव थांखोथाय? माबा सुनानै दोन होननानै फैयासै माथो। थाथ'थोसै दे बेयावनो, मानसिया फैब्लाथाय हरगोन आङो। बेलाय माथो आं नायहैनाय हिन्जावासो। रादायनि हिन्जाव नङा बे। बै माबा गावदां लाङानिया बिहामजोआ। बेनो। माथो हौवाया लाना थांदों होननानै बुंदोंमोन माथो। फाटनायाव फैफिनबाय नामा? नै हौवाजों गारजालायबाय। माथो ना बेबारिसो हमबाय। आङो बेसे मोजां सान्स होदोंमोन बिखौ आंजों हाबा जाहोननानै। बेसे आजादि मोनजागौमोन। दा ना बेपारि खालायनानैसो जानांगौ जाबाय। आंखौ बोराय होननानै बासिनाया आंजों फैयाखैमोन। दालाय मोनदों, ना फाननांगौ जादों। ना फाननानै जानांगौ जाबायना। बेलाय माथो लावगासो, आंखौ नायहैनाय बोराया। नाफोरालाय माबायदि दामफोरालाय? सिनायदोंना आंखौ? औ। माथो नोंसाखौलाय फाटनायावसो दं होननानै खोनादोंमोन। फैफिनबाय ने हौवाया गारना थांलायबाय? मा होनलाबायो बोरायाबो हाथाय गेजेरफोरावनो। मानो? नङा, जेनेबा ना बेफार मावबाय नालाय नोङो, बेखायनो होनबाय आङो। जेनेबा बेफार मावनायालाय मा, जिबाबो मावनो हायो आरो, फैसाल'सो नांगौ। बेथ' नंगौ र'। थेवबो माबोरैबा मोनोना, एसेबां समायना हिन्जाव जानानै ना फाननो फैदों, माबोरैबा नुयोना नुनायाव। बेफोरबायदि मानसिनि सोंनायाव फिसिनाय होननानै जेबो लाब गैया। होननाबो जेबो लाब गैया, बाथ्राफोरा बांद्रायसो बारायलाङो। ओरैनो बेखौनो मावबाय दे आरो, बेयाव लाब थानाय बायदि नुनायखाय। आं दा बेफार खालायनाय मानसि, बेबायदि मानसिजों रागा जोंनानै रायज्लायबा हामा मोनगोन। बायनायसो नङा अबावबा, आंहासो लस जागोन। थांनाय बाथ्रा थांबाय, मोजाङै माथो होनि र' बायगोन खोमा। बेनिफ्राय नाफोरालाय नोंसोरनि नामा? हाखरनि नोंसानि? औ, जोंहानि बायदियानो दे। मोजां दे नाया, हाखरनिनो गोथावथार। लांनोबा लांजागोन दे। औ, मोजां नुदो र', बेरग'नो। दे हरलाय आंनोबो 1 किल'। अबेखौ नांगौ? किल'से? नै बेखौनो हरदो 1 किल'। र' होमब्लालाय। हामा मोनाबा मोनसे बाथ्रा सोंसै। औ, मामोनबा? हौवायालाय दालाय अबावथो दङ? दङ, न'आवनो दं। न'आवनो दं। बेनिफ्राय बिलाय माथो मावो होमब्लालाय दालाय? ने सानैबो मोनसे बिजनेसखौनो मावगासिनो? नङा, मा बुंनो आरो, न'खराव थारमाने सोलिनो बिराद खस्थ' जागासिनो। सासेया बेमार जानानै दंना, सिखारनो हाया। बेनिखायनो आंनो बेफोरखौ मावगासिनो दा। बेबायदिसो। थै, आंजों फैब्लानो जागौमोन, बेसे आजादियाव जानो मोनगौमोन। रानि बायदिसो दोनखागौमोन आङो। मा बेमार जादों? माबा एक्सिडेन्ट जादोंमोन। जाबायानो माथो। जोंहालाय बिहामजोआलाय मा दाबो सफैला? नाखौनो फाननो हायासै खोमा, बिक्रियानो थाङाखै खोमा, बेनिखायनो दाबो फैयासै। दे अरफोराबो माबार जोंदो। दुगैला सानदोंमोन आङो, खिनोसो ओंखारबावबाय। डाइरेक्ट खिनानै दुगैयाबा थानोनो सुखुवा आंहा। बे गोजां बोथोरखौ बेनिखायनो सुखुवा हाया आं माबा। खिनानै दुगैयाबा मोजां मोना आङो, देहाफोरखौ माबा लेथ्रा मोनबाय थायो। बे गोजां बोथोरखौ बेनिखायनो सुखुवा हाया आङो।
माबा दै गुदुं दुगैयाबा दुगैनोथ' हाखायानो मोदोम सानायफोरा बनफोराबो फाननो गोनांखौबो अरसो जरायनांगौ जायो थाब थानो बे दै फुदुंनायावनो बेसेबा बन थांखायो जोंदोहाय आफा इसोर माबार जोंदो आबै आयु मा जाखो बारदोबासिनो आया मानो दाबो फैया फैगोन र' नायानो फानख' हायाखै खोमा बेनिखायनो फैयाखै बिक्रि जाजोब्बासो फैनो हागोन बे मालायनि ना लांदों फाननो हायाबाबो लस फाननो हाबासो जोंहा लाब थागोन आइखौ नायनो थांसैथ' ओइ जाम्बा अबाव नायनो थांनो आइखौलाय फैगोन मालाय गावनो आयाव लामायाव नाङा दा थाङा आंहा खिनो ओंखारदों खिनि आङो थां नों बाबानि रुमाव थां बाबाखौ नायनो थां आंबो खिनो थांनि बाबाजों औ थां बाबानि न'आव बिजाबखौ लानानै थां फरायथां बाबानि न'आवनो नोंसो आइया फैनानै फरायनाय नङाबा नोंखौ होजागोन र' नोङो थांनि फरायगोन आं खिन्थानाङा आइखौ आं दासो फरायदो होननानै नङा आइखौ आइया सफैब्लाथाय आंखौ दहायनिफ्रायनो फरायदो होननानै बुं दे नंगौना हा थगायसुला मा खालामबाय थानाय नोङो थां माबोरै थां फरायथां बाबानि रुमाव थांनानै बाबानि न'आव थांनानै फरायथां थाराखौबो नालाय थां आं आइखौसो नेबाय दंमोन फैगोन होननानै ओंखायनोसो फरायाखैमोन आङो खिन्थानाङा आइनो आं फरायाखै होनना खिन्थाया थां दा फरायथां नङाबा खिन्थाना होगोन आं र' थांसै फैनायावनो दिनै हरानो जाबाय र' गारिखौबो गंसेबो मोनासै साइकेलाबो हामा जाबाय थायो एसे फैसा मोनब्ला साइकेलखौनो फाहामना लानांगोन र' सिगाङावनो नङाबा खस्थ'थार जायो आङो रावबो मानसि गैला लामाफोरावबो स्रि स्राय जाजोब्बाय आंथ' मोदाय मोदायफोरखौ गिया र' बे मानसिफोरखौसो गिनाय मोनो आङो मोदायनिख्रुइ मानसियासो गिथावना आजिखालि मानसिखौसो गियो आङो मोदायखौ गिया बेखिनियावथ' लाइटनि फरफोर दङ र' एसे मोजाङानो बे औवा बारिखौसो गिनाय मोनो आङो खोमसिथार दिनैलाय मानोथो एसेबां गोबाव जाखो बिहामजो गोबाव जायाबा नायानो बिक्रि थाङाबो थाङा बेसेबा गोबावजोंसो सेल जाजोबदों नङाबा नाखौनो रावबो बायनो नागिरा मेरला नाफोराबो सोरनिखौ बायख'नो बायदि जायो कास्टमाराबो औ आरो बेयावनो मानसिफोरा माबा हासार होनाय माबा होनाय होननानै बासि थाङो मानसिफोराबोलै हासार गोनो जासोयो जोंहानिखौसो बासिदों दालाय होनबालाय फानजोबनो हादोंना हायाखै ने आग्लायाखै बेखौनोथ' फानजोबनो हागोन होननानै नेनायावनो गोबाव जाबाय आरो बेसे मोनखो गैया बारा थायाखै मानसिफोरानो दाम होनो नागिराना 200सो मोनबाय आरो आं दे बेखिनि मोननायानो आरो माथो औ आयै मागोबो सफैबाय माथो साननैना सानथामल'सो खोमा औ सानथाम ना मा दंथाय आंबो थारिखखौनो नायाखै र' केलेन्डाराव नायनांगोन मानसिफोरालाय माथो बृहस्पतिबार ना शुक्रबार मा बुंखोथाय खाना जानाया मागोनि सम मागो फैगासिनो फिथा सावनायनि बाथ्रा माबा माबि बानायनांगौ बेसेबा खरसा दं माथो आयै थावबो नांगोन सिबिंबो नांगोन सिनिबो नांगोन माथो नांनायाथ' नांगोन र' माथो खालायनो फैसा गैयावलाय एसेल' बायनानै दोन ओरैनो नामखौल' खालायनानै दोन हायै मानसियालाय अबावथ' बुरजा फिथा बानायनो थावाबो एसेबां दाम एसेबाबो बानायथारनांगोन आयै आरो सासेया नागिरगोन ना आबाया मालायफोरनिखौ नुबा जानो लुगैगोन बियो दे बानायनो हागोन दे एसे बानायबानो जाबाय आरो दाखालि आइमोना फैखालि माइब्रा माइरं लाबोदोंमोन ना आरो फिथा जानो एसे जोसाबो लाबोदोंमोन बेखौनो संनांगोन आयै बेखौनो सोमना दोनसै नामा दिनै नाङा दे बिहामजो दिनै सोमथ'नांला दे जोंहा लासैनो खालायगोन माखौथ' गाबोन सबनियाफोर सोमबानो जागोन दे माबा देग्लाय बोसोराव इन्टारेस्टबो मोनथाराखैहाय आङो ओइ जांग्राव रावबो गैयासो नामायथाय ओइ जांग्राव ओइ र' थोरसि सुदों आं र' थोरसि सुदों हिनजाव लाबोया गावबा गावनो सुबाय था बाजै नोंसो बा दिनैलाय बाजैयालाय जांग्रावनि न'खौ माबायदि गोसोखांखोलै हा बाजै गोसोखाङो र' मामोन बाजै फै बाजै जिरायफै नाङा दे जांग्राव जिरायला मानो माबासोमोनहाय जांग्राव एसे मदद नांगौमोनहाय नोंनि मदद मा मददलै बाजै आं गोरिबालाय मा मदद खालायनो हानोलै मा बाजै माबा जांग्राव बै भेलागुर सावनो थाखाय एसे नारा नांगौ जादोंमोनहाय माथो बेमार आजार खारोनो होननानै आइया बेखौनो नोंसानाव सोंहरनो हरबाय मालायनियाव आरो हरनायबो नङाना फैसाबो गैया बायख'नो नोंखौ सोंनो हरदों आइया जांग्रावा जेबो मावाबाथाय हरगोन खोमा दे होननानै नारा एसे नांगौमोन हरगोन ना हरा नोंसालाय नारा
बेखौनो सोंलायनांगौ बाजै थै आंनि हाया खुला लां हानानै जेसेबां नांगौ नाङा आंनो नारा सारा होनबालाय लांगोन दे बाजै नोंसा नाराजोंनो बेलागुर बानायनोसै जांग्रायाव माथो खालायनो जिगाबबो गैयाबालाय बाजै नंगौ दे नारानिफ्राय जिगाब जायो आरो न' नङा होमबा जिगाब सावनाय नारा सावनाय समानसो दे जिगाबानो नारा नारायानो जिगाब होनलाय बेनोथ' होनब्लालाय हाहैनोसै जोंफोरो थारमाने माबायाबो सफैथारबायना दिनैनो हायाबा जानाय नंला बेनिफ्राय जांग्रायाव फैसा होनो हानाय नङा दे खिन्थु जोंफोरना नारा हानाया फैसा होनो हानाय नङा थै बाजै नोंसानिफ्राय आरो फैसा लागोन नामा जेसे नांगौ लां बाजै टेनसन गैया गोसो बायदि लां बाजै जेसे नांगौ लांगोनानो र' लां बाजै लां टेनसन गैया अर सायनोबो लां फिथा जानो थां मागोआव दानो लिंखाबाय आरो आङो फैनोथ' सम मोनखानाय नंला नालाय नानिखौ लानानै थां दे जागोन दे बाजै थांगोन